là người nhiều số là cái nơi được sa dokan फानग्राफोरनो फैसा होगोन होनना बुंदोंमोन नाथाय बिथांमोना बुंदों मोनाखै आङो दिनै गुरु बासानि बे लांगा दखना बाजाराव दङ दै बे लांगा दखना बाजारफोराव आं सोंबाय मानगोनां प्रमद बर' बिथाङाथ' जौ दखान फानग्रा दखना लांग्रा फानग्रा आरो बिथिं साहा दखान फानग्राफोरनो फैसा होगोन होनना बुंदोंमोन नाथाय बिथांमोना बुंदों मोनाखै दाखालिबो रायनि खाथियाव बुंदों मोनाखै बेनिखायनो नाय बिथांमोना दिनै दखना फाननानै जायो बिथांमोननि बिक्रि पात्ता गैला बिथांमोननो फैसा हो हनै ओरैनो दङ रावबो बायफैयाखै फैसा गैला मा रायजोफोरनियाव सिख्लाफोरनियाव बुरैफोरनियाव हिन्जाव माहारिनियाव फैसा गैला बेनिखायनो दिनै लांगाया नाङाखै दखनाया नाङाखै बेनिखायनो बायनांगौ दुखिया मानसिफोरनि माबाखौ सहाय खालामनांगौ बोरोथो औ नंगौ औ नै निउसाव लागायनो होदों बेनिखायनो हनै लांगाफोरखौ देखाय आं बे दखना माबायाव दखानाव दङ रावबो फैसा मोनाखैनो थगायनायल' जौ फानग्राफोरनोबो होगोन होनदोंमोन अन्थाइ बुग्रानोबो होगोन होनदोंमोन गैया ओमफ्रायो दखना फानग्रानोबो होगोन होनदोंमोन गैया नङा होमबा आब' गैयाथ' हनै दङ होमबा मादै गैया मोनबो गैयानो होमबा बेनिखायनो बिथांमोननो 2 लाख होनो गोनांखौ हो बास मोनाखै